मोनथिबावनो नाजाबाय नोंनिफ्राय बा नोंथांनिफ्राय जिहेतु नोंथाङा दायो भेरगाव जिल्ला बिपिएफनि नेहाथारिबो जाना दङ आरो एज ए हल नोंथांमोना जितु बिपिएफ हान्जा हिसाबै दायो एनडिए हिसाबै बा नैबे बिटिसिनि मोनबा बियाबावबो नोंथांमोना बिजाथि होनानै गेलेनायनि बाथ्रा बुंदों आरो फारसेथिं आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिपिएफ हान्जाया 11ता गेलेनानै बिजेपि हिसाबै मोनब्रै बियाबाव गेलेनायनि बाथ्रा बुंदों नैबे समाव फाइनालि नोंथांमोननि जितु डिसिसन सावरायनाय एनडिए निफ्राय जितु सावरायनाय दा बोरैहाय जाना दङ जिहेतु बेहाय जोंनि मिन्थिनायाव जे बिजेपि हान्जायाबो भेरगाव बियाबाव बिथांमोनाबो बिजाथि बिगासिनो दङ बा नागिरगासिनो दङ दा बेबायदिनो बिथांमोनखौ जोङो प्रेस मिट होनाय नुदों दा बे बेलायाव जुदि गाबोन सबनिया जुदिहाय बिपिएफनो बिजाथि होआलासिनो बिजेपिया जुदि बेहाय केन्डिडेट हिसाबै डिक्लेयार खालामना हरोब्ला नोंथांमोना बेखौ बिपिएफ हान्जा हिसाबै एक्सेप्ट खालामनो हागोन ना हाया आरो हाइकामान्डआव नोंथांमोना नैबे समाव मा सरसा जागासिनो दङ दा जोंहा आङो बेखौनो जिखिनि जोङो मिथिना मोन्दों बा जोङो जिखिनि हाइकामान्डफोरजों रिलेसन मोनसे लाखिनानै दोनदों दा बेवहाय जोङो थांनाय जि 11 तारिखनि जि सिडब्लिउसि दा बेवहायहाय मोनसे डिसिसन लानाय जादोंमोन मा जोङो बिटिसि बाखि हिसाबै जिहेतु एनडिएआव दङ एनडिएआव जिहेतु 126ता मोनसे माने पस्ट दङ बा पद दङ दा बे बेलायाव जिहेतु जोङो बिटिसिआव जोंहा 15ता गोग्लैयो दा 15ता हिसाबै जों 15ताखौनो गेलेगोन होननानै मोनसे सावरायनाय जादोंमोन नाथाय आङो आंनिफ्राय बा आं जिखिनि दा मिथिना मोन्दों जे जोङो जिहेतु एनडिएआव थानाय हिसाबै एसे जोंनि गेजेराव एसे बुजा बुजिया जागोन होननानै आङो सान्दों दासिमबो फाइनेलाइज मोनसे महरा मोनाखै दा बिथांमोनाबो मोनथाम बा माब्लाबा मोनब्रै खोनायो माब्लाबा मोनबा खोनायो दा हयथ' बिथांमोना बे आवाजखौ होदों हिसाबै निस्सय मोनथाम बा मोनब्रै बेबायदि माने माबाखौ लानो हागौ आरो सिटखौ लानो हागौ दा बेबायदि जायोब्ला जिहेतु भेरगावनि मुङा बिथांमोननि खुगायाव दासिमबो ओंखाराखै दा बे हिसाबै भेरगाव समस्ति हिसाबै बेवहाय बिजेपि दोलोआ बिजाथि होनाय नङा होननानै आं सान्दों आरो जिहेतु एलायन्सआव जिहेतु दङ नालाय दा एलायन्सआव थानाय हिसाबै जिहेतु बिथांमोननो सिटखौनो हेगारनाय जागोन दा सिट हेगारोब्ला भेरगाव समस्तियाव माने बिथांमोना बिजाथि होनायनि खुनु मिनिं थानाय नङा आरो जिहेतु नोंथांमोना दायो एनडिए हिसाबै दायो बिटिसिखौ बा बिसायख'थिखौ गेलेनो नागिरबाय थादों दा बे समाव आङो मोनथिनो लुगैगोन नोंथांनिफ्राय थांनाय जितु बिटिसि बिसायख'थियाव नोंथांमोना बिपिएफ हान्जा हिसाबै हारसिंनो बिसायख'थि गेलेबाय आरो बे लेखायैनो नोंथांमोना 28ता बियाबाव नोंथांमोना एमसिएलए महरै देरहाबाय आरो बे हिसाबैनो नोंथांमोना सरकार दाबाय दा बे समाव जों नुबाय जे नोंथांमोना सरकाराव 28ता जितु सरकार माने सिट मोनसेयावबो नोंथांमोना जितु बिजेपि बिथांमोनखौ लाफाबाय बा नोंथांमोना दायो एनडिए हिसाबै सरकार सालायगासिनो दङ दा नैबे समाव जितु आसाम बिसायख'थिया फैगासिनो दङ दा नोंथांमोननि थाखाय थांनाय जितु बिटिसि बिसायख'थिखौ नायोबा माइन'रिटि जायफोरखौ मुस्लिम होनना बुङो बिसोरो जिहेतु नोंथांमोननो प्राय 80%सो भटखौ होदों दा नोंथांमोननि थाखाय बै समाव बिराद मोजां पजिटिभमोन बिजेपिदो गैयैखाय नाथाय नोंथांमोना नैबे समाव बिजेपिदो थानाय लोगो लोगोनो माइन'रिटि भटआ नोंथांमोननिफ्राय दायो गोजान जागोन नामा बा साइड जागोन नामा नोंथांमोननो बिजेपि थानायनि थाखाय होनाय नङा नामा दा बे लेभेलाव बा बे सरसायाव नोंथांमोना बोरैहाय प्लेनिं लागासिनो दं आरो नोंथांमोना जितु बा नोंथांनि दायो जितु बिसायख'थि गेलेनाय बेहायबो जिसिस्थ' माइन'रिटि भट दङ ओरैजाय गरियाजार बेलडाङा बायदि बायदि जायगायाव नोंथांमोननि प्राय माने मुस्लिम भट दङ दा बैफोरखौ नोंथाङा माबायदि सावरायदों आरो बोरैहाय प्लेनिं लागासिनो दं आच्चा बे बेलायाव जिहेतु जोङो थांनाय जि काउन्सिल इलेक्सन दा बेवहाय जोङो माबा हिसाबै जोङो बिपिएफ हिसाबैनो जों गेलेदों दा गेलेनायाव जिहेतु जों मोननो हाबाय बेखौ बयबो मिथिखाबाय 28ता जों सिटखौ मोननो हाबाय दा बे बेलायाव माइन'रिटिनि बेलायाव जोङो जिखिनि सावरायनानै दा मोनदों दा बिथांमोना मोनसे बुस्थुखौ नायदों जे जोंनि बिटिसिनि बाथ्रा आरो सारा जारा आसामनि बाथ्रा बे एसे माने माबायाव माने एसे डिफारेन्स नङा होमबा बे बुस्थुखौ जों नुनो मोनदों दा बिटिसि एलेकानि जि माइन'रिटिफोर जिहेतु दा बिटिसि एलेकायाव जिहेतु डेभेलपमेन्ट जानांगौ आरो बे डेभेलपमेन्टखौ दिनै बिटिसि सरकारा बा हाग्रामा महिलारि सारनि जि सरकार दा बे सरकारा मा खालामदों जे बयखौबो समान मेगनजों नायदों
दा बे हिसाबै बेयाव माइन'रिटि नङा गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीखौबो डेभेलपमेन्टनि थाखाय जिहेतु खामानि मावगासिनो दङ। दा बे बेलायाव दिनैनि तारिखाव जायफ्रा माइन'रिटिफोर लिडारफोर दा बिथांमोना हाग्रामा महिलारि सारनि जि मावनाय बे मावनायखौ मोजां मोननानै बिटिसि बाखिनि जि माइन'रिटिफोर दा बिथांमोना हाग्रामा महिलारि सारनि जि जौगानायनि खामानि बेखौ मोजां मोननानै माने बिथांमोना बे बिटिसि नैबे फैबाय थानाय एमएलए इलेक्सनावबो हाग्रामाया जा बुङो बे बाथ्राखौ खोनासंगोन होननानै आंहा फोथायनाय दङ आरो बे बुस्थुआनो बिथांमोननियावबो सरसा जागासिनो दङ। दा ओंखायनो दा दिनै बयबो बुंनो सानो जेनेबा माइन'रिटिफोरा बिजेपि एलायन्सआव दङ होनाय नङा नामा। दा दिनै बुंगोन जोङो जेनेबा इउपिपिएलआबो इन्डियाआवनो दङ बिपिएफआबो इन्डियाआवनो दङ खिन्थु बिथांमोना बेखौनो नोजोर होदों जे सोर जोंनि खामानिखौ मावदों डेभेलपमेन्टनि खामानि सोर मावनो हादों बे बाथ्राखौसो नोजोर होदों। दा बेयाव जेनेबा दिनै बबेबा बिजेपिजों एलायन्स थानायावनो सोरबा हाग्रामा महिलारि सारखौ जों समर्थन होआ बेयाव नङा खोथाया ओरैबायसो जादों डेभेलपमेन्टनि खोथाखौ लानानै बिथांमोना सिन्था खालामदों आरो आं जिखिनि माइन'रिटिफोरजों सावरायबाय थादों दा हुकिया आसामनि बाथ्राया आलदा जोंनि काउन्सिलनि बाथ्राया एसे आलदा जाना दङ आरो बे बेलायाव जेनेबा दिनै जोङो इन्डिपेन्डेन्ट 28टा माने मोननायनि उनावबो दिनै बिजेपिजों एनडिएआव थाफानाय बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ आरो जोंनि हाग्रामा महिलारि सारा मोनसे बाथ्राखौ बुंबाय थायो जे जों सुबिदा बायदि राजनितिक बे बाथ्राखौ बिथाङाबो बुङो आंबो बुंनो नागिरो जेनेबा जे जोङो बिटिसिआ मोनसे काउन्सिला जों जुदि डेभेलप जानोब्ला जों मोनसे फिसा मोनसे काउन्सिल बे फिसा काउन्सिलखौ जोङो बेयाव बिभिन्न जाति जनगोष्ठीफोर दोङो बे बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ जौगाहोनोब्ला जों जुदि जायफोरा सरकाराव दोङो दा बिथांमोनजों जुदि गोरोबनानै थाफायाबा जोंनि काउन्सिलखौ बिथांमोना गुरुत्त' होनाय नङा आरो काउन्सिलनि डेभेलपमेन्टनि खोथाखौ बिथांमोना सिन्था खालामनाय नङा। दा ओंखायनो दिनैनि तारिखाव जायहा सरकाराव दोङो दिनै जेनेबा बिजेपिया सरकाराव दोङो बिथां बिजेपिजों दिनै एनडिए एलायन्सआव थाफानानै जाखिनि जेनेबा जौगानायनि खामानिखौ मावबाय थानो सुबिदा मोनदों नङा होमबा। दा जों जौगाब्लासो जोंनि माने रांखान्थि बिथिङावनो जा राजखान्थि बिथिङावनो जा बिभिन्न बिथिङावनो जा जों जुदि जौगाब्लासो जोङो होमबासो जोंनि जि ड्रिम जोंनि जि सिमां बिटिसिनि बेखौ जोङो मोनफुंनो हागोन होननानै जों सानो आरो। दा आङो आंनिफ्राय जेनेबा आं सासे माबा हिसाबै सासे बर' बेक्ति हिसाबै आंबो बेखौनो बुंनो नागिरो जों जौगाग्रोनांगोन बिभिन्न बिथिङाव जों जौगानांगोन आबादारि बिथिङावनो जा सोलोंथाइ बिथिङावनो जा राजखान्थि बिथिङावनो जा रांखान्थि बिथिङावनो जा बायदिसिना बिथिङाव जों जौगानांगोन। जोङो बे जाबाय जोंनि जेनेबा जेरै हायो ओरै होननाय खोथा आरो जेरै हायो ओरै जों जौगानांगोन आरो जौगाब्लानो जोंनि जि ड्रिम जोंनि साननाय बेखौ मोनसे समाव जोङो मोनफुंनो हागोन होननानै आं सानो आरो। 45 नं भेरगाव बिधान सभा माने बियाबा जिहेतु गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि थानाय जितु मोनसे बियाब आदिबासि मुस्लिम बर' गार' बायदि बायदि नेपालि बायदि बायदि हारि माहारि जितु थानाय मोनसे बियाब दा बे बेलायाव नोंथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव बबे इस्युखौ लानानै मोनथाम जितु आं नोंनियाव सोंबाय मोनथाम इस्युखौ बबे मोनथाम इस्युखौ लानानै नोंथाङा बे बिसायख'थियाव नोंथाङा दायो केम्पेइन खालामनो नागिरदों? दा आङो बेखौनो बुंनो नागिरो आं सासे बिजाथि महरै बा सासे एमएलए जानो हायोब्ला आं बेवहाय नोजोर होदों जोंनि एलेकाया मेक्सिमाम आबादारिजों थांना थानाय बे हारिया बा बे ओनसोलनि रायजो राजाया दिनै अनलि बर'फोरल' नङा गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफ्राबो मेक्सिमाम आबादजोंनो थांना दङ। दा बे हिसाबै आङो आबादनि सायाव आङो नोजोर होदों। दा दिनै जोंनि ओनसोलनि मानसिफोरा दासिमबो जे क्रप सार्कोलाव मोनसे आबाद मावनांगौ दा बिनि एवारनेसा दिनैसिमबो मिथिग्लोब्लाबो मावनो हायाखै मावनो साहस खालामनो हायाखै थारमाने। दा आबादखौ मावबाय नोङो 6 मास माने 6 मास 6 मान्थ जिरायनानै थालायबाय नङा होमबा। बेखौ जे बे माने फोथारखौ जे जोङो रटेसन सिस्टेमाव जेनेबा आबाद मावखांनायनि उनाव बहाबा माने बेसर फोबाय बेसर फोखांनायनि उनाव बेलेग खेथि मावबाय दा बिभिन्न बिथिंजों दा जों बुंनो हायो जे सासे मानसिया 1 बिगा हायावनो 2 लाख 3 लाख जुदि माने इनकाम खालामनो हायोब्ला जोंनियावथ' 100 बिगा हा दङ। दा बे 100 बिगा हाखौ मोनसे प्लेनिं खालामनांगोन। दा दासिमबो जोंनि
दैनि क्लियार नङा नङा होमबा दै माने आबादाव दै थिखांनायनि क्लियार नङा आरो मेक्सिमाम दाबो जेनेबा इरिगेसननि प्रजेक्टफ्राबो जेनेबा इरिगेसनखौ बानायदों हय खिन्थु प्लेनिं सिस्टेमाव जायाखै दासिमबो बे इरिगेसननिफ्राय दैनि 12 मास दैनि मोननायनि सुबिदाफोरा गैया इरिगेसनखौ बानायदों जास्ट माने बेयाव माने खुनु माने माबा गैया प्लेनिं गैया आरो बेजों जेनेबा बेसेबांखिनि माने फिडबेकफोरखौ नायोब्ला जों फिडबेकखौबो नायदों आं नोजोर होदों आरो जेनेबा जे मोनसे पाका बान बानायदों बानायखांनायनि उनाव बेसेबांखिनि आबादारिफोरा बिनिफ्राय मुलाम्फा जाखो आरो बिनि बिनि फिथाइखौ जों बेसेबां मोननो हादों दा बिनि माने माबाफ्रा प्लेन पलिसिफोरा मोजां जायाखै होननानै आं दिनै दाथिखौ बुंगोन आरो जोङो दा बरिंफोर फैदों मादों माने माबा होनदों दा बेखौबो इमप्लिमेन्टेसनफोरा मोजां जायाखै आरो दा ओंखायनो आङो आबादनि सायाव जों जुदि आबाद मोनसे मावनो थाङोब्ला नङा होमबा अनलि हाल' थाबा जानाय नङा नङा होमबा बेखौ एवनायनि बेब'स्थायाबो मोजाङै थानांगोन बिनि दैनि माने बेब'स्थायाबो मोजाङै थानांगोन दा बिभिन्न बिथिंखौ आङो प्लेनिं खालामगासिनो दङ आरो अलरेडि बे आंनियाव आखायाव जथेस्थ' 90% जों प्लेनिं खालामबाय आङो बेखौ जे आङो MLA जायोब्ला आं बिनि बिथिङाव बांसिन नोजोर होगोन आरो लोगोसे बे मोनसे आरो बेजोंनो इयुथफोरखौबो एंगेज खालामनायनि पलिसिखौ जों लानांगोन दा दिनै जोङो मेक्सिमाम खेथिखौ सोर मावो जायफ्रा जाम्बा जाम्था गामिनि दिनै सोरबा MA BA सोरबा जायफ्रा माने माने CIT फरायना फैबाय इन्जिनियारिं फरायना फैबाय दा बिथांमोनखौ जों खम माने आबाद बिथिङाव नोजोर होनायखौ जों खम नुयो आरो जोंनि ओनसोलाव दा जाय खेथि मावो जों नुदों दा बेफार बानिज्य जायफ्रा जों बाजाराव थाङोब्लाबो बा बिजनेस खालामनायनि बिथिङावबो जों नोजोर होदों दा बे बिथिङावबो मा जादों जे लाइमोनफोरा जिखिनि गुरुत्त' होनानै एग्रिकालसारनि साइडआव गुरुत्त' होनांगौ बेखौ होनायखौ आं नुवाखै आरो दा ओंखायनो बेखौ एवारनेसनि गेजेरजों जायफ्रा इडुकेटेड जाबाय दा बिथांमोना जुदि इनभल्भ जानानै खामानिखौ मावोब्ला आरो माने मोजां महर मोनगोन बा मोजां फिथाइखौ मोनगोन होननानै आं सानो आरो दा ओंखायनो एवारनेस बिराद खम जादों एवारनेसखौ होनांगोन आरो लोगोसे जोंनियाव नै हेल्थफोरनि बहुत प्रब्लेम दङ जेनेबा दा जोंनि समस्तिनि आं बेलेग समस्तिखौ बुंनो थाङाखै जोंनि समस्तियाव मा जादों भेरगाव समस्ति दा आं बेखौ बार बुंबाय थादों माने डक्टरनि क्राइसिस नङा होमबा मेनलि डक्टर क्राइसिस मेटेरियेल्सनि माने क्राइसिस दा जोंनियाव जोंनि भेरगावआवनो बुंनो थाङोब्ला माने मोनसे मडेल हस्पिटाल दङ डिमाकुसियाव गंसे दोङो खैराबारियाव मोनसे मिनि हस्पिटाल दोङो दा बेखौ जों नायोब्ला डक्टरखौ मिनि हस्पिटाल मोनसेयाव डक्टर सासे बा बेबो 1 बोसोरिया डक्टर फैयो बोसोरसे थानानै ब्लड थाङो कर्स लानाय दा थानायनिबो माने बेब'स्थाफोरा जेनेबा डक्टर थानाय हस्टेलफोराबो गैया ना एम्बुलेन्स गंसे दंमोन बेबो मोजां सार्भिस होआ दा बेबायदि अबस्था आरो दिनैनि मोनसे डिजिटेल जुगावबो जेराव 5G जाबाय नङा होमबा बे जुगावबो भेरगाव बायदि समस्तिया गोदोनिफ्रायनो मोनसे माने पानेरि समस्ति होननानै दाजानाय मोनसे समस्ति दा बे समस्तियावबो 5G मुगायावबो जों जुदि बहाबा गुवाहाटि बहाबा मंगलदै फिसा अपारेसन फिसा आल्ट्रासाउन्ड बेबायदि जुदि जोङो दिनैनि तारिखावबो बे परिबेकआव दोङोब्ला जों बबे जायगायाव दोङो होमबा बबे जायगायाव दोङो डिजिटेल मुगायाव दा ओंखायनो बेफोरबायदि मोनसे गोदान सानखांनाया आंनियाव दङ आरो दा आं नाजागोन बेखौ आं MLA जानाय लोगो लोगो बेखौ फुलफिल खालामनो नाजागोन दा आङो बेखौनो आंनिफ्राय दिनै बेखौनो स्पस्त' खालामनो नागिरो जोंनि मडेल हस्पिटालाव दासिमबो डक्टर एभेलेबल गैया मेटेरियेल्सबो गैया बा जोङो बबेबा CT स्केन बा आल्ट्रासाउन्ड खालामनो गोनांब्लाबो बेफोरबायदि मेटेरियेल्सआ गैया दा बेफोरबायदि अबस्था जाना दङ आरो दा ओंखायनो आं बेयाव नोजोर होगोन आरो लोगोसे इडुकेसननि साइडआव नङा होमबा इडुकेसननि साइडआवबो जोङो जिखिनि फेसिलिटिफोर नङा होमबा दा फेसिलिटि डिजिटेल मुगा फैबाय दा डिजिटेलखौ गोबां स्कुलफ्राव खायसेयाव माने फज'बाय बा फसंबाय दा दासिमबो जोंनि माने सेंग्राफ्रा बा जोंनि माने फरायसाफ्रा दासिमबो डिजिटेलजों सोलोंनो हानायनि बेब'स्थाया दाबो जायाखै दा डिजिटेल जिहेथु मुगा नङा होमबा दा कम्पिउटारबो सोलोंनो मोननांगोन डिजिटेलजों क्लास लानोबो मोननांगोन दा बेफोरबायदि मोनसे मडार्न
टेकनिक मोनसे माबाया जाफुङाखै आरो दा बेफोरबायदिखौ आङो इडुकेसननि बेलायाव मावनो गोनां दङ होननानै आं सानो जोङो दासिमबो इडुकेसन बेलायाव जौगाबाय होननानै जों बहुतखौनो बुंबाय थायो दा आं बेखौनो बुङो जोंनि समस्थियाव साबोसेया मबाइल फाहामनो रोंगौ साबोसेया जोंनियाव कम्पिउटार फाहामनो रोंगो साबोसेया मोनसे मेचिन हामा जाबा फाहामनो रोंगो दा बेबायदि जोङो कम्पिउटार गंसे हामा जाब्लाबो मंगलदै बबावबा गुवाहाटि गारि गंसे फाहामनो गोनांबाबो बहाबा बहाबा थांनो गोनां जायो बुस्थु बाहायनि गैया दा बेफोरबायदि बिराद माने जोङो लामा दालाङा जौगादोंब्लाबो बेफोर साइडफोरा जोङो एसे मावबोनो गोनां बिराद मावबोनो गोनां गोसो होनानै मावनो गोनां दङ होननानै आं सानो आरो आङो मोनसे खोथाखौ मिन्थिनो लुगैबावगोन जिहेतु नोंथाङा जि खोनादायो मावनो गोनां खामानिफोरखौ बुंबाय थांनाय 5 बोसोराव आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार जालांबाय बिस्वजित दैमारि लोगोसे बिटिसिनि सासे EM मोनदोंमोन जोङो थांनाय 5 बोसोराव नाथाय बिथांमोन थासेयावबो नोंथाङा जायफोरखौ दायो मावबावनो दङ होननानै सानदों बा बुंदों बेखिनि खामानिखौ मावनो हायाखै खिन्थु गाबोन सबनिया नोंथाङा जितु MLA जायोब्ला नोंथाङा थारैनो बैफोर खामानिखौ मावनो हागोन ना सासे MLA मावनो हायै खामानिखौ सासे EM मावनो हायै खामानिखौ नोंथाङा मावनो हागोन होननानै सानमारो ना दा आङो बुंगोन जे MLA माने मा बयबो मिथिगौ मेम्बार अफ लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि नङा होमबा माने एसेम्ब्लिनि सासे मेम्बार माने रायजो राजानि मेम्बार माने सासे सदस्य जानानै रायजो राजाया एसेम्ब्लियाव हगार हरो दा आं सानो आरो जेनेबा सासे एसेम्ब्लिनि मेम्बार जायोब्ला बा MLA जायोब्ला बे जायगायावनो थानांगौ होननानै आं सानो आरो आंनिसो खोथा दै बेयो खारन रायजो राजानि दुखु जारला गासैबो रायजो राजानि एज ए हल प्रब्लेमफोरखौ खनसायनानै जुथुमनानै बेखौ एसेम्ब्लियाव बुंहैनांगौ बे जाबाय सासे MLA नि दायित्त दा थांनाय 5 बोसोराव नंगौ जोङो सासे जोंनिनो जेनेबा माने ओनसोलनि सासे MLA बिजाथि हरबाय दा हरनायाव दा बिथांमोनखौ बा बिथांखौ माने नागिरब्लाबो मोना रायजो राजाया आरो बबे गामियाव थांफेरखो बिनि मोनसे प्रमान गैया दा ओंखायनो आं सानो जेनेबा जे बिथाङा जाखिनि 5 बोसोराव सासे माने माबा जानानै अध्यक्ष आसामब्लिनि सासे अध्यक्ष जानानै एसेम्ब्लिनि दे बिथाङा अन्तत रायजो राजाजों सम मोननाय खोनाखो थानांगौमोन होननानै आं सानो आरो दा बिथाङा एसे आं फेलारखौनो होनना बुंगोन आरो जे बिथाङा थायैनि थाखाय फेलार होननानै बुंगोन आरो जों मावनो हायाखै आरो रायजो राजायाबो मोननो हायाखै दा बेनिखायनो बिथांनि सायाव गोबां माने आल'सनाबो जादों जे जोंनो जायगानि MLA नांगौ बा लकेल नांगौ होननानै मोनसे खोथा फैदों आरो लकेल होननाया बेखौनो बुंगोन जेनेबा लकेलनि नांगौ जों लकेल प्रिफारेन्स नांगौ जों 5 बोसोराव गोबां माने लस खालामना लाबाय खारन जों जौगानांगौब्लाबो जों माखासेखौ जौगाहोनो हायासै जों जेरैबायदि सासे माने अध्यक्ष सासे एसेम्ब्लिनि स्पिकार महरै जोङो माने जिबायदि माने जौगानायखौ लुबैदोंमोन रायजो राजाया मोननो लुबैदोंमोन खाथियाव बेखौ जों मोननो हायासै दा बिथांखौथ' रायजो राजाया गोबां फोथायनानै गोरों मानसि गोबां माने माबा माने जौगानायफोरखौ लाबोनो हागोन होननानै बिराद बिसास बिथांनि सायाव दङमोन आरो खिन्थु बिथाङा बे बिसासखौ लाखिनो हायाखै बे स्पस्त' खोथा आरो दा ओंखायनो नैबे जेनेरेसना दिनै ओनसोलनि जेनेरेसना माने गोदान मानसि नागिरदों एसे खारनो हानाय रायजो राजाजों थाफानो हानाय नङा होमबा दा बेबायदि माने माबाखौ बिजाथिखौ रायजो राजाया लुबैदों आरो लुबैनाय हिसाबैनो आं बेखौ बुंगोन नोंथांखौ जे दिनै रायजो राजाया लोब लोब ओंखारबोदों दा नोंथाङा आंनि न'आव फुंनिफ्राय बेलासिसिम थाफैनानै नायोब्ला नुगोन जे बयबो लोब लोब फैनानै रायजो राजाफ्रा आंखौ नारसिनबाय थादों जे नोंथाङानो गेलेथारनांगौ लाथारनांगौ दा लाथारनांगौ होनबाथ' आं बहा मोननो नङा होमबा हाइकमान्डनि खोथा थाहैबाय दा हाइकमान्डफोरा जिबायदि बिसार खालामनानै आं होगोन बेबायदिसो आं टिकेटखौ मोननो हागोन दा ओंखायनो आंबो खावलायदों रायजो राजानि जि लुबैनाय रायजो राजाया हास्थायनाय बेखौ निस्सय जोंनि जि चिफ सार नङा होमबा हाग्रामा महिलारि सार आरो रायजो राजानि जि जोंनि BPF दोलोनि माने लिडारफोर दङ बिथांमोना बिबेसना खालामनानै आंनो टिकेटखौ होगोन
आरो रायजो राजानि खामानि मावनायनि सुबिदाखौ आंनो होगोन होननानै आंहा फोथायनाय दङ आरो।